Alfred. Oh. Black Cobra ya खामानि होमारदोंना? होदों। नों बाहायफेरबाय नामा? 100%. नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय मेल्ला बाहायबाय। ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ? सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो। स' लोगोफोर खुलुमबाय दिनैबो आरो नोंथांमोननि सिगाङाव आरो फिन खेबसेयावनो जाफैफिननाय जालायबाय आरोना। लोगोफोर बयबो मिथिखाबाय जानांगौ दाथ' आलफ्रेडनि बिराद माबा फेमास दावराव जाना दं आरोना आलफ्रेड सारनि। स' लोगोफोर आं बुंनो साननाया बेनो जे आं बाराबो एसेबां माबा बुङा आरोना। आं बिथांनि भिडिअखौ नायो एसेबां आंबो बिथांनि भिडिअआवहाय एसेबां माबा गाज्रि नुवाखै आरोना। बिथांनि भिडिअखौ आं फल' खालामबाय थायो एखदमबारे नायबाय थायो आरोना। जोबजासे फुल नायो आं। बिथांनि भिडिअखौ आं मोनसेबो गाज्रि मोनाखै। स' जेखि जानानै थांदों बिथाङाबो ओरैनो बुंनाय जायाखै आरो बे सोंग्रानिसो एसे बहल जानानै दं आरो आंनि साननाय बायदिबा आरोना। दा आङो दहायनिफ्रायनो डिटेल्सखौ नागिरबाय थाखादों आरोना। सोरमार बे मानसिया आं फेसबुकाव नायलाय इउटुबाव नायनानै नागिरबाय थाखादों सोरमार। बिथांजोआ सोङामोनबा बेफोरबायदि खोथाबो ओंखारनाय नङामोन आरोना। बिथांजोआ सोंबाय इन्टारेस्ट थांग्रा मानसि आरो खुगा गोनां मानसिना बिथाङाथ' बुंखांबाय जानांगौ जेबो नङा बेफोरलाय ओरैनो जाखायो जानाया। ओमफ्राय बुंनायाबोथ' एसे एनै माबाखौ बुंनांगौबो जायो एसे एनैयाथ' बुंनांगौबो जायो आरोना। होमब्लाबो जोंनि दानि जानानै थानाय जाखिनि जानाय बेफोरबायदिया इसिबां मानि इसु माबा खालामनानै एथबां गिदिर माबाखौ लांनो नाङा आरोना। जोंनाथ' सोंबाय नालाय बिथाङाथ' एन्सारखौ होखागोन। होमबाबो अनलाइन थ्रुयै सोंनो नाङामोन आरोना। बिथाङा अनलाइन थ्रुयै सोंनानै माबा खालामनाय एसे उसुबिदा खोनादों आरोना। होमब्लाबो इसिबां माबा नङा इसिबां माबा खालामनाङा आरोना। ओंखायनो इसिबांद्राय माबा खालामनानै लाब गैया आरो कन्टेन्टखौ लाबोनांगौ बयबो लाबोनांगौ जेबो नङा इसिबांद्राय माबा नङा आरोना। नायलांबाय था आं होगासिनो दं भिडिअ माबाखौ आरोना। दहायनिफ्राय नागिरबाय थाखादोंमोन आङो दा मोनबाय आरो आङो नायलांबाय जाबाय। इसिबां गिदिर माबा खालामना लानो नाङा आरोना। दासो माबा भिडिअ नायना मिनिखांबाय आं। भिडिअखौ नायनानै जोबोर इन्टारेस्टिं मोनथारदों नामा नोंसोरलाय? मिनिखांबावबाय नामा नोंसोर भिडिअखौ नायनानै? मोजां थुलुंगा निजिरा हटस्पट लाथ'लायबाय आं नायफ्रांबाय थायो मा आपडेट जाखो सानना फाग्लासो दसेनो मा जायो। माथो होनबावनो मानसिफोरखौलाय मालाय आंनि भिडिअसखौहाय ससेखौ खावनानै ससे हगारनानै मालाय बिराद भिउस मोननानै दंबावोसो। मा होनो आलफ्रेडनिफ्राय ब्लेक कब्राबो लाबोफायासै नामा आब'? नाङालै आंनो ब्लेक कब्राखौ नाङा। ब्लेक कब्राखौलाय मानो नांगौ आंलाय? आं हौवा नङाना हौवाफोरनोसो नांगौ दा। भिडिअआ डेन्जारमोनलै जोबोर मिनिबाय आं। मिनिखागोन बयबो मिनिथाव खालामबाय नालाय। अलफ सादेन जादों आरोना लोगो मोनहैनानै। माने आलफ्रेडआ आंनि हाजबेन्डनि लोगो नालाय सिगांनिफ्रायनो जोङो फेमिलिसो ट्रिप बेरायहैदोंमोन। ओमफ्राय हलि मुलि रेसर्टआवहाय बोरै हाबफैखो जोंबो फेमिलि बेदर अरखानानै जाबोनो होननानै दाना बेयावनो लोगो मोनबाय मालाय गावनि फुराना लोगोखौ लोगो मोनबाय। भिडिअ खालामबाय आंहाबो हगारबाय डेन्जार मोजां माबा जाबाय। ओमफ्राय जेबो नङा आं जेबो सानाखै मानो होनबा आंजों लोगोसे आंनि हाजबेन्डआनो दंफायोमोन नालाय ओंखायनो जेबो सानाखै आं।
रिंकी एक्ट्रेस बादि नुथारो नोंखौ बयबो होनो आगै आंखौ रिंकी एक्ट्रेस बादि नुयो होननानै खिन्थु मिथिला सन्दुबि बिचुआइ हाय आब' माबोरै दं आं मोजाङैनो दं आगै मोजाङैनो दङ माबादि भिडिअ जाखो आंनि मा होनो मिजिं गयारि आंनि भिडिअआव थांनानै नाय आगै आं मानि मैया बेलासियाव ब्लग भिडिअ होदोंमोन नालाय जोङो फेमिलि बेरायहैदोंमोन ना कापोल 3 कापोल बेरायहैदोंमोन जोङो जरा जरा बोराय बुरि बेरायहैदोंमोन जोङो दाना बेयावनो आंनि हासबेन्डनि लोगो आलफ्रेडखौ लोगो मोनदों हलि मलि धाबायाव दा बेयावनो मोनसे फिसा भिडिअ लानाय जादों आङो ससे मानि आंबो लोगो मोनफेराखैमोन नालाय मैया लोगो मोनबाय भिडिअ लाबाय दाना हनै माबा माबि होननानै मानसिफ्रा दस्रा सानगासिनो दं एनिवे आं जेबो साना मानोबा आंनि हिर'आनो आंजों लोगोसे दंफाखायोमोन नालाय ओंखायनो आं जेबो सानाखै आरो आं हारसिङै बेबायदि खामानि मावहैदोंबा आं सानगौमोन धनन्जय बसुमतारी हाबा जाबाय होनबा बाजैया औ नंगौथ' बे मैयानि भिडिअआव आंनि हिर'आबो दंफाखायोमोन